তো ফাইনাল রকম তিনি অর tabu ponebar ta baji tongo जों ताई साबसेनि बिसिङावनो चिनि आम्बेडकर जरा तंगाई रक आरो नै जत्त चिनि वारियार्स रक ताई साबसेनि बिसिङ फाइफैनाय चिनि वारियार्स रक फाइफैमेनि यागुलो चिनि बोबाग्रा बो फाइसफैनाय आबुनि बिसिङावनो जों चिनि तिरिनि चिनि लाइबुमाव खुजाजागनाय कायसा चबा जों तिनि अर आसुगुइ नियाखाबा चिरि खगै जों तिनि चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड न चिनि भारत हा गतनि लगे लगे हायुंनि बरक जेन साइमाने नंथं जे तामनि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नां आ साइमाने नानि बागैनो जों ताबुक जन्तर मन्तर फाइसबायका बेलायखेनो खाथुं खाजां लायजाक चिनि वारियार्स रक ताइ कोरों कोरों हास्तेनि चिनि जरा लेखाफरा खालाय दंनाय रक बा जरा सामुखाय दंनाय चिनि ताखुक जोंनोबो गोबां नुक माने हाइमारबो नुखा आमन लगे लगे चिनि चिनि गोबां मा चिनि बिसिंनि जे ब्रादारहुड अर्गानाइजेशन जे दंमाने YTF TWF गाय चिनि TEF रकबो TISF रकबो फाइसबाय बैका बनि बागैनो जों तिनि बेलायखेनो तंथावलायजाक जों बनि बागैनो तिनि हास्तेनि जत्त लुकरंनि थानि अमनो जों कयनानि मुसुंगो थानसा तामनो हिन जों जतन साइमनो जुरि जों थानसा तंखाय मुं साबन माय हानि क्रय ताबुक जरा ताबुक फानो चिनि बर गोबांमा अ थानसा न केबेंनानि बागै ताबुक बर साइतो लाइतंगो नगो नगो थांगैनाय हदि बरगो थांगै हर हर बीजेपी रक बुमुं रुइनाय सिकक हाइके थांगैनाय बुलाय लायो तलायो आबो चिनि दफाव बेलायखेनो सित्रा आबो बुनि दफावखे मोसांगो किन्तु चिनि दफाव मोसांगिया बनि बागै ताबुक फानो जरा लामा खरै तंनाय रां तिनि मन जन्तर मन्तरनि सिबियां कयनान मुसुंगो फाइदि ताखुरक फाइदि बुखुरक नरक लामा ताखरसिरि चिनि थांनानै लामा मुंसासे तंसे वाबंका ग्रेटर त्रिपुरा लेन्ड अ ग्रेटर त्रिपुरा लेन्ड मा खुबुइबाय खाबाय खुबबाय रुबायै म चेंग्राया म चिनि म सबा अंके चेंग्रा सबाया म सबा अंके फिनांनि सबा म सबा अंके कुसुं कुसुं चिनि त्रिपुरा सारक मुथां जागनानि कुसुं कुसुं चिनि बरनि लांमा काहामनानि कुसुं कुसुं चिनि बरक हायुंगतेबो सिरिजांनानि अ सबा अंका अ सबा न खुंसानि बागैया अ सबा चाकरि कासेनि बागैया अ सबा निनि ओ लामा तुंसानि बागैया अ सबा अंकाय कुसुं कुसुं जुगे जुगे अ सबा न जों ताइबो कक्रा खायनानि अंकाय जों जतन थानसांना नांनाय बनि बागैनो चिनि बोबाग्रानि लगी फाइबायदि ताबुक फानो सिग्ला रक गोबां लामा खरजाक चाकरिनि बागै थांनाय रक दा ताबुक फानो नगनि बागै थांनाय रक ताबुक फानो लिडारनि बागै थांनाय रक ताबुक फानो पजिशननि बागै थांनाय रक ताबुक फानो MLA MDC चेयरमैन प्रधाननि बागै थांनाय रक याक जुरखे खमै साजाव दफानि बागै मो एकमात्र लास्ट फाइटर न फाइजाबायदि जरा कम चिनि त्रिपुरा सारं बागै अमका चिनि पाइथाकनि सभा अ सभा बोबाग्रा फाइजाक बनि बागै जत्त ताखुक न कबगै आरो साकक सावर पाइका हामबाय।